Hey guys, welcome back to IND family. दाउला खासि बुथारनो नागिरदों आलासिफोरनो। मियाव। टु बोसोरनै जाहां जाहांनि दाउ बेसेबां दामदों? आलासिफोर फैनो नागिरदों नै जाहोनो नागिरदों दाउला खासि, दाउला खासि। गिटाराव। जा अजनखा। गिटार खिन्था। सेरबैसे होनदों? सेरथाम 200 ग्रामनो, बोसोरनै जाहां जाहां। दाउला खासि दुखु दाउ फुथारनायनि गोमो जालायनाय। गुमै गोदान फैगोन दाउ दे। बै माबानो गिटार नाखौ हरबाय। दाउ गोदान नागिरदों खासि। मेजेमा गोमो नै जालाय। मेजेमानो नै। गोमो। मेजेमाल'थार थस्थ'आनो। मेजेमसिनि बुस्थुआनो। मा जाबावनांगौ जाखो बेलाय? नै थस्ल' गैया। फस्ला मेजेमा नायलाय फस्लब गैयि। बैलाय थस्ल'बा नै बेनो गैया। आयौ, माबोरै ओमफ्राय मारै थांनानै थायो बे? डाइरेक्ट थांनायल' जायो, एफा एफाल' जायो, दाउ खासिया बिदिनो जालाङो। नैलाय। जेबो गैयानि। उमहो, आदारबो गैया, जेबो गैया। मा होनदों? बिदैखौ गारबोदों ओइ बिखोला साइडआवसो दंबाय नै। मेजेमा इनि मायदि मेजेमा आयौ। हायाव थांबायलै, नों मानो नुवा? बुरा। नैबे गोसोमा बिखो नामा? नै नैबे साइडआव माबा नुदोंमोन आं, इलाय। मोजोम मोदोमनिख्रुइ मेजेम गोजासैनि। थांबाय ब्रा मोदोमा, जि जाबाय। दे बोखादो। र' बोखानो। मैखुनखौ हाखाव। बिनि हाराफ्रानो जि बबेयाव होथारनांगौ बेखौ। आयै। ए, मेजेम खोबजोब्बाय नै मानसिया। मोदोमानो गैया। बोरैबा जायो। मोदोम गैया, मारै जाबावनांगौ दा? बोसोरनैनि दाउ खासि, दाउला खासि। मेजेमल' है। बाब। लस जायोलै बोरैबा जाबा। बांद्राय गोबावबा लस जायो। ए, फारायनो माबा आं फागायसै दे एसे। अर खामनायाव नांगौ हा, अर खामनायाव नांगौ। हाग्रा मेजेम आयै। खुन्दुङा नाय, खुन्दुङा। खुन्दुंबो दं। एसे थाबावदोंहाय, मानोबा एफा गोबावनियानो मालाय बेलेगा गलांजोबो नो। मेजेम। गिथोन। आं गिबायसो मेजेम। ओं। मेजेमखौनो गिबायसो आं। हनै मानसिफ्रा इदियावनो थैयोब्रा। मेजेम मोदोम बिबौ बा मेजेमा बिबौ जाहैयो। बिबु माबायानो गैबावामोन। खिन्थु आदार जानो हाला, आमायथु नागिरनांगौसो एबार। दाना माबोरै नागिरनांगौ जाखो? बोरै थांनानै थायो बियो ओमफ्राय? नै एसेखौ आमायथुआ। ओइ, नों माबादो, बासिदो बेखौ। सबायाव बेलाय। माबा दोनजायोथ' बियो। एसे दोनदो। आगायनानै। अर खामनायफ्राव माबानायफ्राव। आगायनानै दोनजायो, दोननो एसे दोन, बथल फिसा जों बथल ए। फिसा दोननो। उथुमायखौनो माबाखौनो मा। ओमफ्राय गोदानायानो साइज जाथाराखै, माबाखौथ' मोजां नुगौमोन। हाखावदो, जेबो नङा बे थाफाथों। थाव ओंखारजोब्बाय। हाय। सबायाव गोथाव जानाय बे थावखौल' होगोन। औ, ओमफ्राय बेदर दरफा दरफा बिखायालाय मा जाखो? गेब्रुजोब्बाय। गुरै जाजोब्बाय, देलाय थिखोलाय मोजाङै। बिखौ गारग्रोनांगोन, र' र' नै बिखोआ बे थिखोलाय। नांलाबायबा दुनियानो नस्थ'। दे थिखोग्रोलाय, आखाइखौ हगारब्रा। ओरैनो थिखोना लानो थिनदों नोंखौ। र'। ओरै देखायदों मेजेमखौ नायलाय, आयौ आयौ, मेजेम बेदरनिख्रुइ मेजेमासो बांसिन। बिखोआ देरनो रोङा। बेदरा गैयाथ' आरो मेजेम। मा जानांगौ बेनि। गोदानो रोङालै। मा रोङा जानांगौ जाखो? एसे सिरि सिरि गोदा बे सबायनि। देद्रायबायसो।